Who is Dilip Saikia? Dilip Saikia ya sir. Who is Dilip Saikia? Who is Dilip Saikia? भारत सं बिजिनि सायाव बाथ्रा बुंनो दिलीप सैकिया या सोर? भारतनि सं बिजितनि सायाव दिलीप सैकिया नामा? Who is Dilip Saikia? Who is Dilip Saikia? बीजेपी दलनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायनि अनगा जेबो बुंनो हाया। बर' बिजेपिफोरखौ मा बुंनो? बिथांमोना येस सारनि बादैथ' एख' बुंनो हाया। येस सारनि बादै बिथांमोना एख' बुंनो हायि मोनसे परिबेस जानानै दङ। सिक्स शेड्यूल ट्राइबल बेल एन्ड ब्लकआव आखाइ होनाय माने बर'फोरनि बिखायाव आखाइ होनाय। दिनै दिलीप सैकिया ट्राइबल बेल एन्ड ब्लक बा सिक्स शेड्यूलखौ दांनाय माने जोंनि बर' हारिनि बिखायाव दांनाय। बाक्सा जिल्ला टीएमसीनि आफादगिरि दिपेन रामसियारिया आसाम रायजो बीजेपीनि आफादगिरि दिलीप सैकियानि हेंथायै गोबां गोख्रों बाथ्रा बुंदों। नंगौ बिथां टीएमसीनि आफादगिरि दिपेन रामसियारिया दिलीप सैकियानि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों एरै भारतनि संबिजिरनि आगाननै सिगाङाव थांनानै दिलीप सैकियाया बाथ्रा बुंदों। भारतनि संबिजिरनि सायाव दिलीप सैकिया नामा? दिलीप सैकियाया सोर? ट्राइबल बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ दिलीप सैकियाया मा मिथिगौ? दिलीप सैकियाया बर'नि जारिमिनखौ मा मिथिगौ? दिलीप सैकियामोन बायदिया बर' हारिखौ मोजां नोजोरजों नायग्रा नङा होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। बिथां दिपेन रामसियारिनि बुंथिबावनाय बायदिब्ला जुदि 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव बीजेपीआ बीटीसीखौ दखल खालामोब्ला 2030 मायथाइसिमहालागै बर'फोरा त्रिपुरानि ट्राइबेल सुबुंफोर बायदि जागोन एबा जोंनि बर' हारिया बीटीसीआव दंमोन बेबायदि थासारि जागोन। बीजेपी दलनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायनि अनगा जेबो बुंनो हाया। दिनै जुदि बीजेपीआ बर' हारिखौ फोजोबस्रांगोन होनोब्ला बीजेपीनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायाव सम लानाय नङा होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। आरो दिलीप सैकियाया सिक्स शेड्यूल ट्राइबल बेल एन्ड ब्लकखौ आखाइ होनाय माने बर'फोरनि बिखायाव आखाइ होनाय होननानै गोख्रों रावजों बुंथिबावदों बिथां दिपेन